दिनैनि मेला जोंनि बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ धोरोमखान्थि आसार खान्थि बिनि सायाव मोगा मोगियै सावरायलायनायमोन आरो बे हिसाबै दिनै सानसेयानो जाबाय गासैबो बयबो मोनथिनो लुगैलायनाय बुंलायनो लुगैनाय गावबा गाव साननायखौ फोरमायलायनो लुगैनाय बेबायदि मोजाङैनो जालांबाय गासिबो बे मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे हाबाफारि दं जोंहा गोदान मोनसे डिपार्टमेन्ट खुलिदों इन्डिजिनियास ट्राइबेल फेड एन्ड कालचार गतिके बे डिपार्टमेन्टनिफ्राय माने चिफ मिनिस्टारा आंखौ दायित्व होदों जे गासैबो जाथिफोरजों रायलायनानै बिसिनिफ्राय बे जाथिफोरनि राव हारिमु थुनलाइ धोरोमखान्थि आसार खान्थिफोरनि सायाव माबायदि हाबाफारि लानानै खामानि मावनाया मोजां बेखौ बिसिनिफ्राय माने मोनथिनानै लानानै सरकारनो फोरमायनांगौ बे हिसाबै आं दिनै सालबारियाव खालामफैदों माने स्कुलफ्रा 75 बोसोर जाबाय दा बिसोरो 3 कौटि करि मोनगोन हाई स्कुल माने माबाया हायार सेकेन्डारिया आरो जाय स्कुलफ्रा दा थाखो सेनिफ्राय माने 8 थाखोसिम दं आरो थाखो सेनिफ्राय 10 थाखो थाखो सेनिफ्राय 12 थाखोसिम दं बेफोर 50 लाख करि मोनगोन आरो बेखौ दा गभर्नमेन्टआ माबा खालामगासिनो दङ आरो बर' मिडियामनि बेलायाव जुदि हारसिंल' गुदि फरायसालिब्लाबो एमइब्लाबो बा हाई स्कुलब्लाबो बेबो मोननो हागोन आरोखि 50 लाख करि रां दा मोनसे समस्थियाव बिदिनो 20-25 खान बिदि जाग्रोगोन आरो